खोनासं आदा आं दिनै जोंनि इन्दिपिनि सुक्तिसो जादोंमोन नाथाय बे सुक्तिया सोरनि जाखो प्रमद बर'नि आबसुनि नङा होमबा दिनैसिमबो आबसुनि मानसिया कालेक्सन खालामनानै जायो दिनै आबसु गैला सोर दं UPPL गासैबो आबसुनि मानसिया UPPL जोब नंगौ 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 नङा होमबा बिदिसो होनजासै होनजासिगोन नोङा आं प्रुफ होनो हायो बेखौबो आंनाव प्रुफ दं बेखौबो बुंनो नाङा आंनाव प्रुफ दं आबसुनि मानसिया माबायदि कालेक्सन खालामो आबसुनि मादिया माबोरै UPPL जाखो आंनाव बेफोर प्रुफ दं देखायनो हायो आदा बिनि थाखायनो सानो जों गोसोआव माखासेखिनि जोंनि मोननांगौ जा जों नांबोदों हारिनि थाखाय जा जोंनि बावबोनाय हारिनि थाखाय जिउ बावनानै गारबोनाय बेफोरनि माबायाबो दिनैसिम जाफुङाखै फेरेंगा सारा बिदों जेसेबांखिनि इन्दिबिफोर थैनाय बेफोरनि लिस्टखौ आंनो हर आं हरगोन हरबाय दिनैसिम जेबो खबरानो गैया नंगौना नङा नंगौ जाखिनि इन्दिबि दं जेसेबां इन्दिबि दं एक्स बिसोरो 4 लाख करि मोनगोन दिनैसिम गैया आंनि आंखौ बारो आंनि स्टाफावहाय 9 जन दं 9 जनाबो भेरिफिकेसन फैदों खनथाम खरि फैबाय दिनैसिमबो जोंनावहाय खुनु माबा गैया आरो बै माखासेखिनियाथ' बा पुलिसफोरजों हमजाना जेलाव लांजाबावनाय मानसि दिनै बिसिनावबो आंनाव गैयाखौ आं बारो आंखौ बारहोबाव आंखौ दोनबाव साइडआव दोन बैसोर जितु इन्दिबि जानानै जेलाव लांजादों बुजादों खस्थ' खालामजादों बिसोरनावथ' फैनांगौमोन ना बै 4 लाख इन्दिबिनि बिसोर होनाहाय नंगौ नामा दिनै बिसोरनाव बेबो गैया आंखौथ' बारहो आंथ' दिनैसिम बारो पुलिसजों दिनैसिमबो जेबो खालामजाफेराखै अब्ला दिनै जोंनि इन्दिपिफ्रा मारै गोजोननानै थाखो गोजोनदों माखासेखिनिया थाखा फैसानि सायाव नाथाय माखासेखिनिया खिन्थु गोजोननाय गैया दायो बिनि थाखायनो दा ULB ओंखारबावबाय नङा होमबा इन्दिपिनि डिमान्डआथ' मामोन बर' रायजोमोन बड'लेण्ड मोनाबा जों सोमावसारबाय थागोन बेमोन बेखौ आबसुआबो सोमावसारदोंमोन नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम डिभाइड 50-50 जेनेबा जोंथ' होनाखै एप्रुभ खालामाखै होनाखै जोंबो जेनेबा मोनसे खोथायावहाय खालामदों एप्रुभबो खालामदों आं नोंनो खोन्थादों आबसुआव जोंबो आबसुना बुंनाय लोगो लोगो गासैबो बर' फिसाफोरखौ बुंनाय जायोना आदा नंगौना नङा नंगौ आदा नंगौ दा सोरनिबा खोथायाव खोनायो नामा सोरनिबा खुगायाव खोनायो नामा नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम डिभाइड 50-50 बेफोरखौ बर' फिसानि खुगायाव खोनाबावो नामा दिनै जों बुङोबा जों गाबोन सोमावसारोबा जों गंसे एरेस्ट खालामबावगोन नंगौना नङा नंगौ आदा नंगौ मा बेलाय जोंनि बर' हारियाव बे मा बेलाय प्रमद सारा गावनो बुंदोंना राजनितिनि फारसे जेबो खारा होननानै बर' रायजो मोननांगौ माने गाव जिराया होनना बुंदोंमोन ना दिनै मानो गाव थांखो जोंनावथ' प्रुफ दंना प्रुफ दंना गैया दं आदा दं होमबा नागिरबा आग्लाय बिग्लाय मोनगोनलै जों माबायदि मानसि गाव माबायदि जों जेसेबां खस्थ' खालामदों जोङो माइ गायगोदाननि दैखौ जोङो गाग्लेमनानै दै गेन्दाखौ जों लोंनांदों गोदो मिथिबाय कफि गोथां जानानै जों थांना थाबोदों टमेट' गोथां जानानै जों थांना थाबोदों मिथिबाय बेबायदि जानांदों नामा प्रमद सारा सोंबाय कुइसन खालाम बेनावहाय खिन्थु माखासेखिनि बेबायदि नुनायनि थाखाय आङो बिएम चेनेलखौ आङो कल खालामदोंमोन आंखौ रेसपन्स होआखै जेबो आं नोंथ' रेकर्डखौ हरदोंमोन ना आदा आं खोनाखादों माबायदि बिहेभ खालामदों नोंजों माबायदि खालामदों बे बिहेभखौ आं मिथिखादों बेयावनो फार्स्ट टाइम आं बिनि फैसा जानाय मानाय खोथाखौ रायज्लायनानै आं बेजोंहाय रायज्लायग्रोदोंमोन बे आंखौ रेसपन्स जेबो होआखै आंखौ रेसपेक्ट होआखै जेबो
आरो बिनि उनाव आङो सासे मानसिनाव आंखौ बुंला नामखौ लाला ओमफ्राय बेस्रा फ्रान्जाल बिथांनाव आं फन बुदों मैया दाखालि फ्रान्जाल बिथाङा होनदों आंखौहाय जेबो नङा आदा नोंनि खोथा नों मा खालामो नों मा बुङो आं बेखौ गासिबो निउसाव होगोन बेखौ बे बुंहरदों आं बेखौ राजि आं नोंनो कन्टेक्ट खालामो नोंजों कन्टेक्ट खालामो बेल'नो आङो मालायफोरजों आं कन्टेक्ट खालामा आं जायखौ मोजां मोनो आं बेजों